दा भिडिअ खनसे हायो नालाय भिडिअ खनसे दिनै साबस्क्राइब खालामना हो होनलाय आंनि बिहामजोनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनना बुं दे दिनै आंनि बिहामजोनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट खालामना हो लाइक कमेन्ट खालामना हो हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' आंनि दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दिनै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरोना ओमफ्राय आङो जा रोङो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामना होनोसै होननानै आङो दिनै भिडिअ लाना फैबाय ओमफ्राय दिनैहाय रबिबारमोन ओमफ्राय आङो गिर्जायावबो थांनो हायासै बिराद अखा हरसे ओंखायनो आं थांनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' मादे बयबो मिथिखादों नङा होमबा दिनै फादार्स डे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हेपि फादार्स डे ना मामा होनलाय हेपि फादार्स डे होना जा रोङा आङो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामना होनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय ना ओरैबायदि मिनिनो ओंखारदों आङो दाख्लैदि आङो मोनसे इउटुबनि फार्स्ट पेमेन्टजों आङो मा लानो हाखो होननानै बेफोरबायदि आङो भिडिअ होदोंमोन ना नोंथांमोना गोबाङानो आंनि भिडिअखौ फुल नायजोबाखै जानो हागौ बेखौ आङो प्रेंकसो खालामदोंमोन आरोना लोगोफोर आं इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनाखै दाबो उनावसो नोंथांमोननि अननायजोंसो आङो मोनगोन होननानै आङो आसा खालामनानै दङ आरोना लोगोफोर नोंथांमोना आंखौ अरायसम सापर्ट खालामलांबाय था सानसे आंबो इउटुबनि फार्स्ट पेमेन्ट होननायखौ आंबो मोननो हागोन नङा होमबा लोगोफोर गावसो गोरों हारसिंसो ब्लग भिडिअ लाना फैगोन सानदोंमोन ओमफ्राय आंखौ दख'नायाव हमनानै बोबथा फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै दख'ना गानबावलायदों दख'ना गाननानै आङो भिडिअ लाना फैबाय आरोना ओमफ्राय एसे देलायबाय माने खोमाने गानबाय आरोना खानाय हबाय नोंथांमोना आंखौ इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनदों होननानै दा सानो आरोना लोगोफोर सानसे नङा सानसे जोंबो मोनगोन ना मामा नोंथांमोना अनसायलांबाय थायोब्ला जोंखौ ओमफ्राय आं बिराद सिरियासै लाना फैनायबो जाखादोंमोन ना बे भिडिअखौ ओंखायनो मानसिफ्रा ओरैबायदि आंखौ माबायदि मोजां कमेन्ट हरदों आयै बुंनो नांखाला गोजोननाय थाबाय बेफोरबायदि कमेन्ट हरनायनि थाखाय आरोना लोगोफोर जा एसे हरदों बेनो आंनि थाखाय थोजासे आरोना लोगोफोर आङो मा रेडि खालामना लाखो नोंथांमोननो एसे देखायना होनोसै नोंथांमोना नायलांबायल' थादो ओमफ्राय आंनि ओंख्रि संनायफोरा माबायदि जादों नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामहरदै बिदि सङा नानि बा बिदि सङा आगै बा बाजै आब' बेफोरबायदि होननानै जायाखैबा आरोना जादोंब्ला आरो जादों मोजाङै कमेन्ट खालामबानो जाबाय दे स' बिदिब्ला आङो देखायनोसै आरोना लोगोफोर आङो अमा बेदरखौ लाखाबाय ओमफ्राय नै बेयावहाय सामब्राम गोजा ओमफ्राय बे सामब्राम गुफुर बानलु ओमफ्राय आं रेडि खालामना लाबाय आरोना ओमफ्राय मस्लाफोरालाय नैयावनो दोङो दायो बेनिफ्राय लानानै होनोसै आङो ओमफ्राय आङो थेमाफोरखौ बेयाव दोनफैजोबाखै आरोना ओमफ्राय जोंना अरावबो सङोना ओमफ्राय बै मोनसे ओंखाम संग्रा रुमाव दंबावो आरोना ओमफ्राय नैयाव गेस दोनो नालाय ओमफ्राय आं लाबोजोबाखै जादों बेखिनिखौनो देखायबाय आङो ओमफ्राय दा आङो सारायखौ जाननानै लानोसै आरोना लोगोफोर साराया जा गोसोम जानानै दोङो आरोना ओमफ्राय बेयाव आङो बायदि बानायबाय थायोना ओमफ्राय हुखुनायबो जायाखै हुखुबाबो बिराद आखाइ सायोना ओंखायनो आं हुखुवाखै आरोना बिराद साफा गुफुरमोन बियो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा बेबो साफाखासो ना नै जेबो लेथ्रा नंखाया नै दायो आङो थाव गोथां होनानै लानोसै आरोना ओमफ्राय आङो मबाइलखौबो जा गोजानाव दोनबाय ओमफ्राय नै ओरै खायलेंसो थानो गोनां जाबाय आङो हासबेन्डआ मबाइलखौ हमना होगौमोन ओमफ्राय जोंना फिसाजोआ बिराद डिस्टार्ब नालाय ओंखायनो साइडआव लानानै थांबाय आरोना लोगोफोर आङो दायो थाव होनानै लाबाय आरोना आं थावखौ बांद्राय होआसै मानो होनबा अमाया मेजेम गोजाना बेबायदि मेजेम बा थावखौ बांद्राय होनो नाङा एसेल' होबाय आङो बेनो बास आंनि थाखाय थोजासे ओमफ्राय दा बेनो माला गावनो थाव ओंखारलांखागोन आरोना लोगोफोर दा थावा दुंगासिनो दायो आङो सामब्रामखौ होना लानोसै आरोना सामब्राम गोजाखौ आङो सामब्राम गोजाखौ थावाव होफाखानो मोनाबा गोसोखौनो गोजोननाय मोना आरोना लोगोफोर दा आं बेखौ सामब्रामखौ एसे एरनानै होबाय
नै दायो आं सामब्राम गुफुर होबाय ओमफ्राय बेखौ सामब्राम गोजाखौ बांद्राय एवस्रोमबा खामो नालाय दा माला बेदरजोंनो मोनखागोन ओंखायनो आङो बांद्राय एवस्रोमासै आरोना आंनिया बेबि दोङो ना ओंखायनो बांद्रायबो बानलु सामब्राम गुफुर जाजाया गेस जायो आरो उदैफोरा आलुयो नै दायो आङो बेदरखौ होनोसै मोनामखाबाय दा आं बेखौ दसे खोबहाबना दोननोसै आरोना ओमफ्राय बेदरा एसे मोनथोसै खनसे एरबावबाय आङो दायो धाखोनखौ बोखारनानै मोजां एवना लानोसै आं बेखौ जारुरुनो फ्रामनो स' लोगोफोर दायो आंथ' बेदरखौ एवगासिनो नालाय ओमफ्राय आङो दा आलुखौ दरनै लेमनानै लानोसै आरोना ओमफ्राय आंना हासबेन्डआ बेदराव आलु होदेरनो थिनो आलु होदेरबा एसे मोजांबो जायो नालाय जानो ओंखायनो दा आङो आलुखौ लेमनानै लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना अमा बेदराव आलु होनानै जायोना जाया खोन्थाहरबानो जाबाय आंबो आलुखौ एसे मोजां मोनखायो जायखिजाया बेदरावनो आलु दरसे बा दरनै बेफोरबायदि होनो मोननांगौ आरोना होमबानिया आं साबसिन मोनो आरो आङो हालदै होना लानोसै आरो एसे मोजां नांनाय होब्लासो हारसिं जा खस्थ' जायोना फारसेथिं केमेरा भिडिअ ला आरोना मबाइल हमनानै ओमफ्राय आरो फारसेथिं ओरैबायदि खस्थ' मोनो आङो हमथानानै एरनो मोननांगौ आरोना बे जाबाय रेड चिली बे जाबाय मिट मस्ला एसे रानबाय जानांगौ ओंखायनो आं दायो नै दायो आं आलुखौ होनोसै एसे जा मोजां एवना लाखाबाय आङो आलुबो होबाय दा मोनामलायबाय गोथावनो आं दै होनायाबो रानबाय ओमफ्राय आं आलुखौबो दसे एवदबबाय ओमफ्राय आं नै दा आरो दै होफिननोसै आरोना मोननायनि खनसेनो मोननायनि होखानोसै आरोना आं फार्स्टआवनो दै एसे आङो खोबनानै दोनबाय आरोना गोदौबाय थाथोंसै ओमफ्राय नोंथांमोना सानो नाङा गासैखौबो होनाय नुबाय मानो संख्रि होआखै होननानै आङो सामब्राम गुफुर बानलु देनायाव संख्रि होखादोंमोन ना ओंखायनो आङो दायो बेयाव होआसै आरोना दायो लास्टावहाय एसे संख्रि सानायनानै होनोसै आरोना ओमफ्राय नै जोंना फिसाजोआ जानो दावराव खालामबाय ना मामा जानोसै मा जायो नोंलाय मा जायो एसे नायनोसै आङो दै होनानै बेसेबां गोदौदो वाव बरिया लोगोफोर दायो आङो नै सबाय बिमाखौ भाजा एवनोसै आरोना लोगोफोर न'आव जाबाबो जोंना मोननै मोनथामखौ जानाय जाखायो आरोना बांसिनानो ओमफ्राय आलासि फैबाबो मोननै मोनथामालाय थाखानांखागौ आं पापरबो बानायगोन सानदों ओमफ्राय नायनोसै उनलाय दालि जहल खालामनोसै दाथ' आं बेदरखौ भाजासो खालामनोसै ना गोरान ओमफ्राय बोरै भाजा आन्थाजों जानो नङा होमबा ओमफ्राय ओंखामखौ दा लास्टाव संनोसै आङो ओंखामालाय दसेनो मोनखायो नालाय ओंखायनो दा सबाय बिमाखौ आङो बासिनानै लाग्रोबाय दा आङो सानबाय सबाय बिमाखौसो एवना लाग्रोबा हामगोन ना दालिखौसो संग्रोबा हामगोन जाबाय आरोना ओमफ्राय दालिखौथ' आङो थाव नांनायखौ जानो बिराद बायो आरोना रुनायखौसो आं बिराद मोजां मोनो आं थावजों सेरनायखौ गोथाव मोना आरोना
रुनानै आलु दरसेसो होनो मोननांगौ ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु एसे होनो मोननांगौ आरोना होमबानिया साबसिन मोनो आङो ओमफ्राय आङो सानबाय आं बानलुखौ बांद्राय होला दालियावबो जोंना बेबियाबो जानांगोन ना दायो दालिखौ बेबो जाफागोन दायो आङो ओंखायनो सबाय बिमाखौनो बासिनानै लाग्रोबाय ओमफ्राय हासबेन्डआ बुंदोंमोन पटलबो फ्राय एव होननानै पटलबो एवबाय थाला जायखिजाया दा अमा आलु थाखाबाय सबाय बिमा ओमफ्राय दालि जहल थासिगोन नायनोसै दायो बायाबा बानायनोसै आरोना लोगोफोर नै दायो आंना अमा बेदरा मोनबाय आरोना बेखौ दा आङो बोखांनोसै ओमफ्राय आङो साखिनायनोसै आरोना ओमफ्राय हासबेन्डखौबो लेंहरनोसै आङो दायो आंनाथ' अमा बेदरा मोनबाय आरो ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो एसे साखिनायना देखायनोसै आरोना ओमफ्राय आङो हासबेन्डखौसो साखिनायनो होग्रोनोसै आरोना बेयो माबायदि जादों खोन्थाना होथोंसै ओमफ्राय आङो दरथामल' लादों आरोना जल्दि फैद' साखिनायनोबा फैगासिनो दं दा बिसोरो रुमाव दङमोन बिफा फिसाजो एफा गोबाव नो जानानै खोन्थाना हो साबसक्राइबारफोरनो भिवार्सफोरनो सासे दावराव माबायदि जादों खोन्थाना होदो थुग्रोनांदों खाथाराखै लोगोफोर आयो अरगारो बिदिबा नों मोनजाखाला गोथाव जादों लोगोफोर गोथाव ओरैनोसो बुंदों आं जानायसै आरोना मेजेम लांदो फिसाजो लांदो आयो अमासो जा अमा बेदर जानो नागिरदों अमा बायदि गाबबाय गोथाव आङो ओरैबायदि गरम मोनबायमोन दख'ना गाननानै एकदम न'आव थाबाला दख'ना गाननायनि बांद्राय सर' गैया नालाय ओंखायनो आङो नाइटिखौनो गानबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोनो नाङा आं दायो सबाय बिमा एवना लानोसै आरोना ओंखामखौ जोंना मुथुआ संबाय ओंखामा मोनबाय फार्स्टआवथ' अमा बेदर आलुखौ संखाबाय बेबो मोनबाय ओंखामा मोनबाय दायो सबाय बिमा भाजा एवना लानोसै आरोना आङो ओमफ्राय दालिखौबो रेडि खालामना लाबाय गिखायो आं खाथियाव थानो हाखाया दायो मोनहां जाबाय ओमफ्राय दायो बोखांनानै बेयाव दोननोसै फिसाखौनो दिहुनबाय आङो गिदिरखौ माथो मोनबाय थानो होननानै नै लोगोफोर दायो सबाय बिमाखौ बोखांबाय आरो नै मामियाबो गेरजानिफ्राय फैबायमोन दा बेयो सबाय बिमाखौ बोखांबाय आरो पापर एवसिगोन दा मा थिग्लि मेगन सादों हायल' नोंना नै दायो पापर एवबाय नै पापर नैयाव दोनदो नै मामि नै औ आगै पापर एवबाय आरोना बेनि उनाव दालि जों दायो ओंखाम जानोसै आरो नै ओरै सामब्राम लाबाय ओरै पापर ओमफ्राय सबाय बिमा दालि जहल अमा बेदर ओमफ्राय ओरै थाइजौ नै बिथाङा लाबाय ओमफ्राय ओरै फिसाजोनि जों दा जाना लाग्रोनोसै आरोना लोगोफोर जानायखौ लाबाय थाला थाइजौ जानोसै जों दा गोथावनो पापर दालि जहल लोगोफोर आङो दायो ओंखाम जाखां लोंखाङै दुगैखांबाय आरोना ओमफ्राय फिसाजोआबो दुगैखांबाय आंबो दुगैखांबाय ओमफ्राय दा जोंनाव दिकियाजुलिनि आलासि फैबाय थादों फंबायमोन जोंहानाव कक'आ चक्लेटनि फुलि लांनो फैबाय थादों आरोना ओमफ्राय सानै बेवाइ इउटुबारमोन बिसोरबो फैगासिनो दङ भिडिअ लानो थाखाय दा आङो बेखौनो एसे शेयार खालामना होलायनोसै होननानै बे भिडिअखौनो आं दिनै सानसे मानि लालांखाबाय आरोना लोगोफोर फंबायमोननि फन फैना होब्रबदोंमोन आरोना ओमफ्राय रिसिभ खालामदोंमोन आङो ओमफ्राय दा सापागुरिनिफ्राय गारिया ससेल'सो खारगासिनो ओमफ्राय लाखिदोंनो ड्राइभारफोराबो मानसि खमबा लाना फैनो नागिरा ना ओंखायनो मानसि नेगासिनो
ओमफ्राय दा नेनानै थादो दिकियाजुलिनि आलासि ओमफ्राय बेवहाय सानै इउटुबार गामि खाथिनिनो बिसोरबो फैगासिनो नालाय नोंथांमोना नेनानै थादो आरोना लोगोफोर जोंहानाव दायो खाथिनि बेवहाय इउटुबार मोना मोनफैबाय आरोना ओमफ्राय दा बे दिकियाजुलिनि फंबाय मोना फैगासिनो ना ओमफ्राय दा आङो बिसोरखौनो एसे बारस'नो फैबाय आरोना लामाया आन्दायगोन नालाय ओमफ्राय जोंनाबो न'आ खनाथार गुबुननि सिख्लाथिंसो थांनो गोनां जायोना ओमफ्राय दा बिसोरो बेंटलनिफ्राय फैगासिनो आरोना बेटारि गारि लानानै ओमफ्राय आंनि दिनैनि ब्लगा ओंखाम ओंख्रि संनायनिफ्राय सानसे मानिनि जाबाय आरोना भिडिअ'आ गोलावबो जाबाय जानो हागौ गोलाव जाबायबाबो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ अननानै प्लिज बयबो नायजोबना होबानो जाबाय फिसाजोआबो उन्दुबाय जोंना ओमफ्राय बिबिजों बाजादों आरोना ओमफ्राय जोंना मुथुआ बेवहाय मोननो मबाइल हमना होदों आरोना भिडिअ' लादों नालाय ओंखायनो आङो ससे लामासिम फैबाय आरो मेंबाय आंखो एसे थाबायबानो मेङो गारि सा गाखोबाय थायोना दाना ओंखायनो मेंनाय मोनसोयो नै जोंनाव दिकियाजुलिनि आलासिया मोनफैबाय दे फैदो फै खस्थ' खालामना फैबाय फंबायमोना ट्रेनजों गाखोना फैबाय ने दा फैयै फैयै नागिर सफैनाय जाहैबाय आरो दाबो थांफिनखानांगौ ट्रेनजोंनो ओमफ्राय दिनैथ' थांगोन ना थांला नोंसोर गाबोन दिनै नैबेहा गुबुनाव थांनांगौ दङना एसे बेनिखायनो बेस्थ'खाय इमारजेन्सि खामानि मावनांगौ जादों आरो जोबोद गोसो गुदुं जानानै बिथांमोना कक'आ फुलि लांनो फैदों दिकियाजुलिनिफ्राय सादारन नङा जोबोद मोजां बेबायदिनो जोंनि बर'फ्राबो बेबायदि आबादखौ मावखानांगौ खारन बे आबादफ्रा मावनो खोब सहज जोङो गय बारि सिंफ्रावनो नै दिकियाजुलिनि फंबायमोना चक्लेट फुलिखौ लांसिगोन दे फैनानै माबायदि मोनखो जोंनाव मोजां मोनदोंना ओमफ्राय नोंसोरना फैनाया बिराद खस्थ' मोननांगौबाय जेबो खस्थ' नङा ओमफ्राय बेखौ गायनोथ' बहुत एक्साइटेड जाना दंमोन ना बहुत नुनाय लोगो लोगो प्लेन लाखाबाय आं डाइरेक्टलि बेबायदि गावबा गाव मोनसे थांखि लानाया मोजां आरोना मामा नों नों हाइखौल' गोरोंखा ना स' लोगोफोर नै दायो जोंहानाव दिकियाजुलिनि फंबाय मुवा हिसाब खालामगासिनो आरो लांनो ओमफ्राय नै लांनो थाखाय अट' हमखाबाय ओमफ्राय दा बिसोर निउ बङाइसिम थांसिगोन ओमफ्राय दा निउ बङाइनिफ्राय ट्रेनाव गाखोनानै थांसिगोन आरो नायदो लोगोफोर एसेबां गोजाननिया फैनानै लांफैयो ओमफ्राय जा खाथिनि मानसिफोरासो लांफैनो गियो आरोना बेथ' ओरैबायदि गोजान जोंनि खाथि खाला ओनसोलनि मानसिफोरा आयौ गिनानो एफा गोजान बोरै थांनो मानो न'आव होफैनो हागोन नामा होनना बिदि बुंलाबायहरदों आरोना जेबो नङा नोंथांमोना गोजान सानालासे खाथि साननानै फैबानो जाबाय नै दा जेरै फंबायमोना दिकियाजुलिनिफ्राय फैदों ओमफ्राय दाख्लैबो दिकियाजुलिनि फैबावदोंमोन ओमफ्राय दिनैबो दिकियाजुलिनि फैदों ओमफ्राय आरो बै सप्ता रबिबारावबो रौतानि फैदोंमोन आरोना बेबो लानानै थांबाय एफा गोजानसो फैनानै लांफैगासिनो ओमफ्राय खाथि खालानि मानसिफोराबो गोजान सानालासे लांफैदो बारगासे गामि मोनसे मोननै बारबानोथ' मोनखायोना बेनिखायनो फैनानै लांफैदो आरोना लोगोफोर बे भिडिअ खनसे हायो नालाय भिडिअ खनसे दोनै साबस्क्राइब खालामना हो होनलाय आंनि बिहामजोनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो होनना बुं दे दिनै आंनि बिहामजोनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक कमेन्ट खालामना हो थांसिगोन फंबायमोना बिदाय जासिगोन आरोना ओरैबायदि हाखु दाखु मोजांबो रायज्लायस्लाबनो मोनासै थांसिगोन आरो एफा गोजाननिफ्राय फैबाय ओमफ्राय ना गोजाननि मानसिफोरा फैनानै लांफैयो ओमफ्राय खाथि खालानिफोरा बिराद गियो खाथि गामि दाबसे दाबनै बारना मोननायखौनो गियो आरोना नाय खैथा स्टेसन बारनानै लांफैनांगौ जोंनाव नायदो दिकियाजुलि पसिसथानि बारायानो जागोन ना फिसा फिनलाजों
दे होमबालाय मोजाङै थांबानो जाबाय फंबाय दे औ नै आदैया लांथोंसै मोजाङैनो औ दे फंबाय दे जागोन दे बायबायनोथ' आमाइमोनखौ बायबायनोथ' उल्थासो होनबाय दे आदै दे औ दे उनाव नांगौला कन्टेक्ट खालामहरनायलाय नोंखौ दे औ स' लोगोफोर दायो मोनाबायबो लायै भिडिअ'आ दिनै मोनालायखाबाय ओमफ्राय आलासिफोराबो थांजोब्बाय जोंना नै फिसाजोआबो उनथिदोङो बाजानानै ओमफ्राय दा दिकियाजुलिनि फंबायमोना लाना थांबाय आरोना चक्लेट फुलिखौ जोबोर गोजोनबाय आङो न'सिम फैनानै लांफैनायनि थाखाय एफा खस्थ' खालामनानै फैबाय फंबायमोना स' बिदिब्ला आंनि दिनैनि सानसेमानिनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होदो दे लोगोफोर आरो फंबायमोननि इउटुब चेनेलनि नामखौबो आं दा बुंना होनोबो रोंनाय नंला मा नाम बावलायलांबाय जायखिजाया फंबायाबो भिडिअ लादों आंनि साबस्क्राइबारफोरा बे फंबायनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बायसेन्स जुदि फंबाया भिडिअ हगारनायखौ नुदोंबा आरोना स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन दे बिदिब्ला बाय बाय